नि गेजेरजों बिहुं एप्सनि गेजेरजों बर'नि गासै जि भकेबुलारिस थामहिनबा सोदोब बाख्रि बे बर' सोदोबफोरखौ जों दिनै अनलाइन गुगोल्सआव जों दिनै माने आपल'ड खालामनाय जाबाय हगारनाय जाबाय दा बे 30,000 बर' सोदोबफोरखौ बे मेसिना दिनैनिफ्राय आजावनो जागायजेनगोन बेनिफ्राय बे गुगोल मेसिना बेखौ मुखस्थ' लागोन बेनिफ्राय जोंनि मानसिफ्रा जेब्ला बेखौ बाहायनो नागिरगोन अब्ला बे गुगोल मेसिना बे अट'मेटिकेलि बेखौ बे बाहायनो नाजागोन दा बे प्रसेसखौ खालामनायाव माखासे सम लागोन खारन मेसिनसो आरो मेसिना मोनसे रावनि सोदोबफोरखौ रिंसारफोरखौ मुखस्थ' लानांगोन बे गासैबो सोनारगोन जोंनि मानसिफोरनि बाहायनायनि सायाव बर' रावखौ जों जेसेबांनो अनलाइनाव सार्च खालामगोन गुगोल्सआव सार्च खालामगोन इसेबांनो बे मेसिना बेखौ मुखस्थ' लानायनि खाबुखौ बांसिनै लागोन बेनिफ्राय दिनैनिफ्राय गुगोलआ जोंनो बर' बे माने अनलाइन डिक्सनारिनि गेजेरजों मोनसे जायगा होगोन गुगोल स्पेस मोनसे मोनगोन नाथाय बे स्पेसखौ जों प्रपारलि बाहायबाय थानांगोन जेब्ला जों बेखौ गोख्रोङै बाहायबाय थागोन गोबां बिसानाव बाहायबाय थागोन अब्ला बे लासैनो गुगोल्सआ बिस्रा मोनसे सार्भे दङ जे नुबाय बे रावनि बाहायनाय मानसिफोरनि बिसाना बहुत गोबांथार बिनि डिमान्डआ बहुत बारा अब्ला बे अट'मेटिकेलि बे ट्रेन्सलेसन फर्माव फैबाय थासिगोन आरो ओमफ्राय लासैनो गुगोल ट्रेन्सलेसन किपेडआव जेब्ला गुगोल्सआ एलाउ खालामगोन एलाउ खालामनाय लोगो लोगो बे अट'मेटिकेलि मोनसे इलेक्ट्रनिक बे ट्रेन्सलेसननि मानथाखोआव थांगोन अब्ला बर'नि लिरनायखौ इंराजियाव जों बुटन थुबानो जों मोनगोन आरो इंराजिनि जायखिजाया बा हिन्दीनि जायखिजाया मोनसे माने सोदोबानो जा बाथ्रायानो जा एबा माने माबा मोनसे पेराग्राफ बा माबा मोनसे रायथाइ लिरनायानो जा बेखौ बर'आव दानस्लायनो लुबैनाय लोगो लोगोनो बर'आव बे अट'मेटिकेलि इंराजिनिफ्राय बर'आव फैगोन बर'निफ्राय इंराजियाव थांगोन ट्रेन्सलेसन बेखौ गुगोल ट्रेन्सलेसन होननानै बुङो बे मेकानिजमा फैगोन अब्लानो जोंहा बर' रावजों जि इलेक्ट्रनिक्स बिजोंनि गेजेरजों जोंनि लिरनाय फरायनाय फोसावनाय बे गासैबो खाबु गोनां जानानै फैगोन